타이쇼나 함자게 타이쇼 까이 동나래 카젠 타코부코 27 May 2026 तिनी जराव टमी एटकिन बसै राते मनसाइ फाइका आंनोको करियंनाय हाति बार काइसानि बागै आ जराव थाइसो मनै चख्राइ तंसंनाय नोंबाय आं साति बार काइसा हासाल तंनाय थाइसो मनै चख्राइ तंनाय हावक लाइजाक मान फाइनाय खसानाय करि हिंगलाय कालार नायथाथक चाथाथक तरमरमर थाइसो टमी एटकिन ओ टमी एटकिन्स नों तामहिनी पाइका रेड पालमारो हिनी पाइका आंबो रेड पालमारो हिनी पाइजाखा सियाबा सिनि थांका टमी एटकिन्स किटिंगलिलो थाइसो बेलाय खानो कमार्शियल हिंजागो फादार कोतर हायुंग हिंके जों अबनो कमार्शियल हिंजागि तंफानो सिनि भारत हावो अबनो जों कमार्शियल हिनी गसैनाया तामानि बागै हमला थाइसु कतुयंया ओ थाइसे एकदम कतुयंया बनि बागै कमार्शियल हनाय जों बनो गसैनाया बनि बागै कमार्शियल हनि गसैनाया खाजेनटा कुबुको हिंके फाइदि तामानि बागैले जों बनो उराम काइलायबा कक सालायबा कमार्शियल लंया फान थाइसु कतुयनो कलायो अब किसा कसाय दङो पासिताब किसा दङो बुवा नांया फानो बनि बागै जों चिनि अरनि कगवानजि सानायरा हिन्दी सानायरा बेलायका थकजागिया फियाबा नों आंथ' थकजांनो नों बुफांसा टमी एटकिन्स काइजाबादि टमी एटकिन्स काइका हिंका बुफां दाक्तिनि तोरो नायदो को बुफां बेदेग नानानि बागै बुफां तोरि थांना हायकाय नायदो बुफां तोरि थांना बेदेग नाय अरनिनो बसारो अंगै दङ सानलायकाय जों अरनिनो याफारलाय दंलायो नोंबाय आं काइनानि बागै आनि आरनि नि नारो सगै दङ बाथाय गोबां थायो ताकलाय बनो बाथाय गोबां नारि माया माने सेमानो बुफांनो नायै बनि बाथाय गोबां अंका बै हामजाका बसा गोबां नांनाय बनि बागै बेदेग गोबां नांनाय बनि बागै आं ताकलाय कुसुनि बाथाय नारगलिया नायदो कुसुनि बेदेगो बाथाय करि तलानि बेदेगो मांसि बाथाय अमंका टमी एटकिन्स वेट नायदो वेट काइसा वेट बसे गंनाय नायदो कुसुनि तलानि बेपांनो नायदो आजेर कातते यंनाय आजेर लायनाय अमने निने हाफ किलोग्राम कासाकासी हाफ किलोग्राम नि बेसी हाफ किलोग्राम से किसा तलावो हिंका नों टमी एटकिन्स न तमादा कलाय आसुक थकथाया बा आसुक तैथाया हिनै बना सागनाया ता दंदि सागनाया तं तने निनि बागानो टमी एटकिन्स करि हिंगा निने बागाना नायथगावङै थांनाय बानि नखला नायथगावङै थांनाय बनिनि सेमि दुवार जेहेतु बनि तंमं नों बना दुवार फ्लाइनाय बागैनि ना काट शाट निने पुइला ट्रेनिंग एरपरे प्रुनिंग काहाम खलाय बिसि ब्रुम खलाय दङ हेंका बिसि ब्रुम न थाइनाय बिसि ब्रुम न तमाने बेले राना बताय तोरिमेया नायथ थक अंगै केनुपि निने नों खांमा जाद अंगै दंनाय टमी एटकिन्स हेंका नों टमी एटकिन्स न तयय ककबां साना नांलिया जस्ट आं किसा फातार हाव दंनाय बनि बागैसि नोंबाय कक मालाय थाङो बेसकाङो जों अमना तयय गोबांमा कक सालायनो कबि कक सालायनो कारण नोंबो सिवै दङ अबनि तमुं तामो अमनि सामुं तामो जारा ओ टमी एटकिन्स सिनियाखौ निने बागैसो ओ भिडिअ जारा सिने निने बागैया हिंका जों अब फातार हाव त अबनो गोबांमा फाल नानि बागै सामुं नाङै हिंजागो जुइ जेम जेलि गोबांमा सानजोगो अब कमार्शियल सुपार कमार्शियल हिंजागि दङ आमेरिकानि थाइसो अबनो ति बर बलायलायबो दङ नै सालायो बेलाय खान बलायलाय हिना आमेरिकानि एमनकि राजनेता पर्यन्त बलायलाय ओ थाइसो न तै हिंका जों बना थाइसो सानै मानो साइड रुतुरो फानो बा कसाय किसा तंफानो एबा किसा पासिताब तंफानो जों बना साइ मानो बेबो जों थाइसो कसाय त साइने दङ बबनो साइ दं हिमालय किसा मुखि गोनां जों बबो मालदा हिंजांनाय बा फजलि हिंजांनाय बनो साइ दं लेखा जेनता कुपुकु बनो बागै टमी एटकिन्स न नङ आसु सित्रा थाइसो ता हिंजाबादि फांसा काइजाबादि फांसा काइनाले नों बनो आं साजेस्ट काइजाओ फांसा काइजाबादि नायथथक नाय तंनाय बागै किसा साइबो मानो नायथक नायबो मानो मनै तङै मानो आनि थाइसो बिसि ब्रुम थायो बयबो हायनो फायो नायका नगो निनो थाइसोले नायथौ अमाहेका तिनि फुङो आनि आरो फाइनाय रगबो हायनो बसा हिने बसात लाङै थां खालेन्टा कुबुकु टमी एटकिन्स ति ककबां साग्लाका बसकाङ हायनाय मालायनाय हामबाय।